चिरां जिल्लानि भारत भुटान सिमना ओनसोल दादगारि हाथिसाराव हाग्रानि मैदेरनि उदखार। थांनाय हरनि समाव चिरां जिल्लानि भारत भुटान सिमना ओनसोल दादगारि हाथिसाराव हाग्रानि मैदेरनि उदखाराव जेवारि एकाडेमि फरायसालिया थेर-बेथेर। बिफां-लाइफां आरो मिथिंगा जोबस्रांनायनि जाउनाव हाग्रानि जिब-जुनारफ्रा खालामदों सुबुंनि सायाव उदखार। जायनि जाउनाव गुबुन गुबुन ओनसोलाव हाग्रानि मैदेरा सुबुंफोरनि सायाव एखमब्ला न' सिफायना गालांनाय, मानसि बुथारलांनाय खोनाफ्लेबाय थानाय नुनो मोनसै। बेबायदिनो थांनाय हरावबो चिरांनि भारत भुटान सिमना ओनसोल दादगारि हाथिसाराव थानाय गंसेल' बेसरकारि बर' बिजोंनि फरायसालि आमबारि जेवारि एकाडेमिखौ हरनि समाव मैदेरा गाज्रियै थेर-बेथेर खालामना गालाङो। जायखौ बे फरायसालिनि सामलाय आफादजों लोगोसे फोरोंगिरि आरो ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे सोलिफु सरकारनिसिम थेर-बेथेर जानाय फरायसालिखौ एसेब्लाबो मदद हरफिननानै फोसाबफिननायनि राहा लानो खावलायहरदों। ओरैनो जोंनि दादगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिंनि नैबे आमबारि जेवारि एकाडेमि बे स्कुलाव दिनै हरनि 2टासोआव फैनानै जोबोरैनो खहा खालामलांदों। मानोना जोंनि नैबे आमबारि जेवारि एलपि स्कुलनि जोंहा बेरा आरो लोगोसे स्कुलनि डेस्क बेरेंसि आरो बर्ड आरो जोंहा बिल्डिंनि खामसालिनि पस्ट बेखौ खहा खालामलांजोबनाय जादों। दा बेवहाय ओरैनो नैबेल' दाल' नङा, नैबे थांनाय हरावल' नङा, बे मासावनो खननै खनथामसो फैबाय। दा बेवहाय इसिबां मानि खहा खालामलांनाय जायाखैमोन, नैबे थांनाय हरनिया खहा बांसिन खालामलांनाय जादों आरो। माबेसे बायदि फैदोंमोन? ओरैनो नैबे थांनाय हरनिया माब्रै माबासो फैनाय जादों। दा हरनि सम जोङो बेसेबां फैदोंमोन बेखौ मिथिजोबनो हाया, अबेबा हाग्रायाव थाखुमाबोयो। दा बेवहाय नैबे स्कुलाव फैनायाव माब्रै माबासो फैदों आरो। खहा जानायखौ लानानै सोरखारनिसिम माबा मोनसे खावलायगोन नामा? ओरैनो खहा जानायखौ लानानै जोङो नैबे जिहेथु जोंनिया फरेस्ट ओनसोलाव हिसाबै दा जोङो नैबे बिटिआरनि जोङो मान होनो गोनां फरेस्टनि EM सार रन्जित बसुमतारी बिथांखौ जोङो खावलायनो सारो। सारा गावनि थ्रुयै मा राहायै नैबे स्कुलनि जे बेरा, बर्ड, डेस्क, बेरेंसि बेफोरखौ मा राहायै सारा लुफुंनानै होनो हायो बेखौ सारा बेबस्था लायोबा जों नैबे स्कुलनि SMCनि हिसाबै बा जोङो दादगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि हिसाबै जोङो बे राहाखौ लाहोनो जोङो सानो आरो खावलायो। ओरैनो बे स्कुलाव फरायसा हिसाबै साबेसे? ओरैनो बे स्कुलाव फरायसा हिसाबै 100+ दङ। आप टु LKG निफ्राय क्लास 8सिम बेबायदि फरायसा गासै टटेल 100+ दङ आरो। बे ओनसोलाव सानफ्रोमबो फैबाय थायो हाग्रानि जिनिसा। बेखौ लानानै हाग्रा बिफाननिसिम, फरेस्टारफोरनिसिम माबा मोनसे खावलायहरगोन नामा? जोङो दादगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै आङो बेखौनो खावलायनो सानो जे जोङो बे थांनाय हरावल' जोंनि बे हाग्रानि मैदेरा फैयो बे नङा। मानि दाथ' नोङो घरे घर बयनावबो नोङो न' हाबो, सोरनावबा बाख्रिनि माइ सौफ्लंनानै जालाङो, सोरनावबा ओंखाम संग्रा सिफायलाङो, सोरनावबा बिदिनो थानो गंसे गंनै न'खौबाबो सिफायलांजोबनाय जायो। दा बेवहाय थानो बिराद हालाय-हाफाय जायो। जोंनि बे ओनसोलनि गासैबो गोरिब दुखिया गोजा। दा बे गोरिब दुखियाफोरा नैबे न'खौ लुनानै लाफिननो गोब्राब जायो। मा खारनाव हाग्रानि जुनारफ्रा मानसिजों मोगा-मोगि जाफैदों नोंथांमोना? दाथ' जोङो बे खारना बेनो जाहैबाय जोंनि गासैबो सुबुं माहारिफ्रा गोबां हाग्रा ओनसोलखौ गासैबो जोंनि माखासे रायजो राजाफ्रा बा सुबुं माहारिफ्रा माने थाखानाय हाखौ दोननानैब्लाबो माने हाग्राखौ
सिफायनायनि सायाव जोंनि नैबे हाग्रानि मैदेरफोरा बे जोंनि गामि सिङाव बा गामि ओनसोलाव उत्पात खालामदों होननानै जोङो साननो हायो आरो। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।